Hello friends, welcome back to my channel. Kintadg नोंथांखौ बयहाबो so friends नोंथाङा सासे गोदान YouTuber बा सासे beginner YouTuber बा आरो नोंथाङा जुदि दासो गोदानै YouTube channel खुलिदोंबा नोंथांनि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट ओके स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओके स' गोबां गोदान YouTuberआ गावनि चेनेलखौहाय क्रिएट खालामनो रोंगौ एबा जेनाखि YouTube चेनेलखौ खुलिदोंसोहाय एबा भिडिअखौ जेनाखि गावनि चेनेलाव जेनाखि भिडिअ गावनि चेनेलखौ खुलिखांनायनि उनावहाय चेनेल बानायखांनायनि उनावहाय जायनाखि भिडिअखौ आपल'ड खालामनो रोंगौसोहाय बाट बिसोरो मा गावनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय मा थाम्बनेलखौनो लागायनानै लादों आरोखि ना गोबां इउटुबारआ गोदान इउटुबारफ्राथ' रोंखायानो गोबाङानो गोबां इउटुबारफ्रानो आं गोबां इउटुबारखौ नुनो मोनबाय आरोखि ना गोदान इउटुबारखौ बिगिनार्स जास्ट दायोसो गोदान इउटुब चेनेल खुलिनाय एबा गोदानै जास्ट दायोसो गावनि चेनेलावहाय चेनेलखौ क्रिएट खालामखांनायनि उनाव जेनाखि चेनेलखौ बानायखांनायनि उनावहाय गोदानहाय भिडिअ आपल'ड खालामदों सहाय स' होमबाबो मा गावनि चेनेलनि भिडिअसफोर मा थाम्बनेल लागायनानै लानो रोङा आरोखि ना स' आं नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरोंगोन आरोखि ना जोङो गावनि चेनेलनि भिडिअसफोरावहाय थाम्बनेलखौ माबोरै लागायो ओके स' मानो होनना बुङोब्ला जोंनि चेनेलनि भिडिअसफोरावहाय जोङो थाम्बनेल लागायनाया जोबोद इम्परटेन्ट मानो इम्परटेन्ट होनना बुंनो थाङोब्ला जेनाखि जोङो भिउवार्सफ्रा जुदि नोंथाङा मा उइदाउट जोङो मा थाम्बनेल लागायालासिनो जोङो चेनेलखौ गावनि चेनेलावहाय भिडिअसखौ आपल'ड खालामनानै दोनोबा मा जेनाखि बे भिडिअआहाय मा केटेगरिनि बेखौ मा भिउवार्सआ नुयोब्ला पाब्लिकफ्रा जेनाखि भिउवार्सफ्रा अडियेन्सफ्रा नुयोब्ला बेखौ मिथिनो मोना आरोखि ना बे जेनाखि बे भिडिअसआहाय मा केटेगरिनि एबा मा जेनाखि मा टपिकनि सायाव बे जेनाखि बे इउटुबार बिथाङा बे मा केटेगरिनि सायाव भिडिअ बानायदों जेनाखि अडियेन्स जेनाखि पाब्लिक जेनाखि भिउवार्सफ्रा मिथिनो मोना आरोखि ना मानो होनना बुङोब्ला जा बिनि रिजनाव मा जोंनि चेनेलनि जेनाखि भिडिअसफ्रावहाय मा भिउस फैनायफ्रा खम जायो आरोखि ना ओके जोङो जोंनि चेनेलनि भिडिअसनि जोङो थाम्बनेलावहाय जेनाखि भिडिअसआव जोङो मा जोंनि चेनेलनि भिडिअसआव जोङो थाम्बनेल लागायनानै होयोब्ला मा मिथिखायो आरोखि ना भिउवार्सफ्रा बेयो जेनाखि ओरैबायदि टपिकनि सायाव भिडिअ बानायदों आरो बे भिडिअआहाय ओरैबायदि केटेगरिनि भिडिअ ओके जोङो बे भिडिअनि सायावहाय जों थाम्बनेल लागायनानै होयोबा आरोखि ना बिदि जोङो थाम्बनेल लागायना होयोबा भिउवार्सफ्रा गावसिनि इन्ट्रेस्ट मथ'यै गावसोर मा क्लिकबो खालामनो नायगोन जुदि नोंथाङा उइदाउट जोङो मा जोंनि चेनेलनि भिडिअसफ्राव जोङो थाम्बनेल लागायालासिनो ओरैनो जास्ट आपल'डल' खालामना दोनोबा मा जेनाखि अडियेन्सफ्रा जेनाखि पाब्लिकफ्रा जेनाखि भिउवार्सफ्रा मिथिनो मोना आरोखि ना जोङो जोंनि चेनेलनि भिडिअसफ्राव जोङो थाम्बनेल लागायनानै होखायोबा मा डाइरेक्टलि बियो मिथिखागोन आरोखि ना स' जोङो मा जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय जोङो मा जोंनि गावनि चेनेलनि भिडिअसफ्राव जोङो थाम्बनेल लागायना होयोबा मा थाल मोनखायो आरोखि ना डाइरेक्टलि जोङो जेनाखि भिउवार्सफ्रा जेनाखि अडियेन्सफ्रा डाइरेक्टलि थाल मोनखागोन आरोखि ना बियो ओरैबायदि टपिकनि सायाव भिडिअ बानायदों आरो बे भिडिअआ ओरैबायदि केटेगरिनि भिडिअ स' जोङो थाम्बनेलखौ नुखायोबा मा बेखौ बांसिन चान्स फैयो आरोखि ना चान्स थायो आरोखि ना जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय मा बांसिन भिउस फैनाय ओके स' आं दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ बेखौनो स्टेप बाय स्टेप फोरोंगोन आरोखि ना जेनाखि जोंनि चेनेलनि भिडिअसआवहाय माबोरै थाम्बनेल लागायनो हायो आरोखि ना स' आं फार्स्ट अफ अल नोंथांमोननो खोन्थानो सानो आरोखि ना जोङो जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय जोङो थाम्बनेलखौ माबोरै लागायो होनना बुङोब्ला जोङो फार्स्ट अफ अल थाम्बनेलखौ लागायनो थाखाय जोंनि चेनेलखौ जोङो फार्स्ट अफ अल जोङो भेरिफाइ खालामनानै लाग्रोनांगौ आरोखि ना भेरिफाइ खालामनानै लाखांनायनि उनावसो जोङो मा जोंनि चेनेलनि जेनाखि भिडिअसफोरनि सायावहाय जोङो थाम्बनेल लागायनानै लानो हायो आरोखि ना स' जोङो मा भेरिफाइ खालामनाया जोबोर सिम्पोल आरोखि ना नोंथांमोना जास्ट गुगोल क्रोम अपेन खालामदो इउटुब क्रिएटर स्टुडिअ'आव थांदो जास्ट बानायदो आरोखि ना साइड सेटिं बार दं आरोखि ना बेयाव थांदो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ इन्टार खालामदो मबाइल नाम्बार इन्टार खालामोबा मोनसे अटिपि फैगोन बेखौ होदो इन्टार खालामदो आरो नोंथाङा कान्ट्रिखौ चइस खालामदो बास नोंथांनि चेनेला भेरिफाइड जागोन आरोखि ना स' आङो नोंथांमोना जेनाखि इउटुब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो नोंथांमोना बेखौ मिन्थियाबा आं बिनि सोमोन्दै अलरेडि भिडिअखौ बानायखांखाबाय स' आङो बे भिडिअखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों जास्ट नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव क्लिक खालामदो लिंकआ गाहायाव होनाय दंखायो आरोखि ना बे लिंकआव क्लिक खालामदो नायदो आरोखि ना अके स' होमबानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन जेनाखि जोंनि चेनेलखौहाय मारै भेरिफाइ खालामो जोङो जोंनि चेनेलखौ भेरिफाइ खालामखांनायनि उनावसो जोङो जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय जोङो थाम्बनेल लागायनानै लानो हागोन आरोखि ना अके स' बै भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनावहाय नैबे भिडिअखौ नायदो नोंथांमोना अके स' बै लिंकआव होखाबाय आङो डिसक्रिपसनाव बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होखाबाय लिंकखौ आङो जेनाखि जों चेनेलखौ माबोरै भेरिफाइ खालामो आरोखि ना अके स' भेरिफाइ खालामोबा बिनि उनावसो जोङो जोंनि चेनेलखौ भिडिअसफ्रावहाय थाम्बनेल लागायनानै लानो हागोन आरोखि ना अके स' लेट्स स्टार्ट टुडेस भिडिअ
So friends, I hope नोंथांमोना दहाय आं फार्स्टआवहाय खोन्थानाय मथे जेनाखि इउटुब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो बिनि भिडिअखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों बेखौ जेनाखि भिडिअखौ नायखांनानै जेनाखि इउटुब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ जेनाखि बिनि उनावसो नोंथांमोना जेनाखि इउटुब चेनेलखौ भेरिफाइ खालामखांनायनि उनावसो जोङो मा जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय जोङो थाम्बनेलखौ लागायनानै लानो हायो आरोखि ना दा नोंथांमोना बे भिडिअखौ जेनाखि इउटुब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो बे भिडिअखौ नायखांनानै जेनाखि माने बुजिबाय जानांगौ नोंथांमोना आइ हप नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जेनाखि इउटुब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो अके स' आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै आरोखि ना जोङो जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय माबोरै थाम्बनेलखौ लागायनानै लानो हायो अके स' नोंथांमोना दाना मा खालामदो जायखि आङो फार्स्ट अफ अल मोनसे ओरैनो जास्ट भिडिअ आपल'ड खालामगोन आरोखि ना अके जास्ट आं मोनसे भिडिअल' आपल'ड खालामगोन नोंथांमोनथ' बुजिखायो जानो हागौ जोंनि भिडिअसखौ माबोरै आपल'ड खालामो नङा होमबा स' जास्ट आं ओरैनो मोनसेल' ओरैनो जास्ट सिम्पोल भिडिअ आपल'ड खालामसै आरोखि ना नैबे इन्ट्र' भिडिअखौल' आपल'ड खालामसै आङो अके जेनाखि आं बे इन्ट्र' भिडिअआव सब समाय आंनि जेनाखि माबायाव इउज खालामो आरोखि ना आंनि चेनेलनि इन्ट्र'आव दा आं बेयाव मा भिडिअनि टाइटेल लागायसै ओरैनो जास्ट बेयाव मा इन्ट्र' भिडिअल' होनोसै आरोखि ना आङो इन्ट्र' भिडिअ अके इन्ट्र' भिडिअ दानिया मा गाहायाव दङ डिसक्रिपसन नङा होमबा डिसक्रिपसनखौ माबोरै लिरो नोंथांमोनाथ' बेखौबो बुजिखानाय जानांगौ जास्ट आं बेवहाय हेल' लिरनोसै आरोखि ना अके हेल'ल' होनसै आं बेयाव ओरैनो जास्ट ओमफ्राय आं दा बे भिडिअखौ आंनि मेन चेनेलावसो आपल'ड खालामनो नागिरदों नालाय आं बेखौ मा बे पाब्लिक नुदोंना बे पाब्लिकखौ आङो बेखौ मा आङो प्राइभेटसो बानायना दोनसै आरोखि ना जेब्लानाखि नोंथांनि चेनेलावहाय भिडिअखौ माने आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना पाब्लिकखौल' खालामनानै दोन आरोखि ना प्राइभेट एन्ड आनलिस्टेड खालामनानै दोनोबा रावबो नुनाय नङाबा अके स' आं बेखौ मा दा आङो पाब्लिकनिफ्राय आङो प्राइभेट खालामनायनि मेन रिजनानो जाहैदों मा जेनाखि आं दा बेखौ भिडिअखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो जेनाखि आंनि साबसक्राइबार बिथांमोननिसिम नटिफिकेसन सहैगोन नालाय बे भिडिअआ नुगोन नालाय बिथांमोना नायगोन नटिफिकेसन सहैबाय नालाय नायगोन नालाय स' बिथांमोना आंनि साबसक्राइब बिथांमोना नुनो हागौ जेनाखि बियो मा आं जानला मोनला भिडिअ आपल'ड खालामदों स' बेनि थाखायनो आङो बेखौ मा आङो पाब्लिकनिफ्राय प्राइभेटआव दोनबाय आरोखि ना अके प्राइभेटआव दोनोबा मा रावबो नुनो मोननाय नङा आरोखि ना जास्ट आंल' नायनो हागोन आरोखि ना बे भिडिअखौ अके स' बेनो आरोखि ना मेन रिजना जेखि आं बेखौ आंनि भिडिअखौ मा पाब्लिकनिफ्राय प्राइभेट दोननाया नोंथाङा जुदि भिडिअ आपल'ड खालामनाय समाव नोंथांमोना बिदि दा खालामो आरोखि ना नोंथाङा पाब्लिकखौसो होनांगोन आरोखि ना पाब्लिकआवनो दोननांगोन नोंथांमोना अके दा आंखौ मा प्राइभेटआवसो दोनगोन आरोखि ना अके दा नोंथांमोना बेयाव दंबावो लकेसन नोंथांनि जायगानि लकेसनखौ होनो हागोन आरोखि ना अके बेवहाय माखौ होनो अके जास्ट आं बेयाव ओरैनो क'क्राझार होनोसै नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखायो जानांगौ अके ओरैनो जास्ट क'क्राझार होबाय आङो दानिया मा गोजौआव नुनो मोनदोंना नोंथांमोना नेक्स्ट होदो बास बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ नङा होमबा नट सेलेक्टेड मा No, it's not made for kids. आंनि भिडिअ'थ' not made for kids नंखाया no don't restrict my video over 18 okay दा जास्ट आपल'ड जास्ट ओरैनो आपल'ड खालामसै आं बेखौ ओरैनो आपल'डिं जागासिनो दं आरोखि ना गाइस दा बे भिडिअ'आ आपल'ड जागासिनो दं नै आपल'ड जागासिनो दं वान भिडिअ' आपल'डिं जागासिनो दं दा बे भिडिअ'आवहाय 95% is processed 95% processed okay so friends दा बे आंनि भिडिअ'आवहाय मा आपल'ड जाबाय आरोखि ना अके आपल'ड जाबाय दा भिडिअ'आ आपल'ड जाबाय नालाय मा खालामदों दानियाहाय भिडिअ'थ' आपल'ड जाबाय दा नोंथांमोनाथ' मा मिन्थिया जेनाखि जोङो जोंनि चेनेलनि भिडिअ'सआवहाय माबोरै थाम्बनेलखौ लागायो स' बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे एपखौ डाउनल'ड खालामग्रोनांगोन बे मोनसे एपखौ इनस्टल खालामग्रोनांगोन बे एपनि मुङा जादों YT स्टुडिअ एप अके जायखौनाखि जोङो सर्टआव YT स्टुडिअ एप होनना बुङो बेखौनो मा होनो जोङो फुल फर्मआव बुंनो थाङोबा जोङो इउटुब स्टुडिअ होनना बुङो आरोखि ना अके स' जास्ट नोंथाङा गुगोल प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो देन बे सार्च बाराव सार्च खालामदो YT स्टुडिअ अके YT स्टुडिअ इउटुब स्टुडिअ एखे बाथ्रा अके इउटुब स्टुडिअ बेखौ जास्ट माने इनस्टल खालामदों नोंथांमोना आं बेखौ अलरेडि मा इनस्टल खालामखांबाय आरोखि ना इनस्टल खालामखांनायनि उनाव इनस्टल एबा डाउनल'ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे एपखौ जास्ट अपेन खालामदो आं अपेन खालामबाय आरोखि ना अपेन खालामबाय आं दा नोंथांमोना नुनो मोनगोन नै बे दायोसो आङो माने आपल'ड खालामनाय भिडिअ'आ नै बेनो आरोखि ना अके दायोसो आं भिडिअ आपल'ड खालामनाया नै बेनो जास्ट बे भिडिअ'आव क्लिक खालामदो आरोखि ना नोंथांमोना थाम्बनेल लागायनानै लानो थाखाय थाम्बनेल लागायनानै दोननो थाखाय आरोखि ना अके
जाहैबाय बिनि उनाव बे भिडिअ'आव क्लिक खालामबानो जाबाय जै बिदिनोखि भिडिअ'आवहाय नोंथांमोना थाम्बनेल लागायनो सानदों बिनि उनाव बे पेन्सिल आइकनाव क्लिक खालामदो पेन्सिल आइकनाव क्लिक खालामबाय बायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना देन नोंथांमोना नैबे गोजौ नुदोंना पेन्सिल आइकन बे पेन्सिल आइकनाव क्लिक खालामदो पेन्सिल आइकनाव क्लिक खालामोबा नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनगोन नै कास्टम थाम्बनेल अके बे कास्टम थाम्बनेलाव क्लिक खालामदो कास्टम थाम्बनेलाव क्लिक खालामोबा नोंथांनि जेनाखि गासै माने गेलारियानो अपेन जागोन आरोखि ना गासै गेलारियानो अपेन जागोन जास्ट आं थाम्बनेल लागायनानै दोननाय र' आं थाम्बनेल लागायनानै दोननायखौ जेनाखि थाम्बनेल बानायनानै दोननाय बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थानोसै र' पिक्सेल लेब अके पिक्सेल लेबजों बानायनाय बे फट' आरोखि ना पिक्सेल लेब अके नै बेखौनो ओरैनो जास्ट मोनसे क्लिक खालामबाय आं बानायनानै दोनखांनाय नालाय ओरैनो जास्ट बिनियाव क्लिक खालामदो बबे फट'खौ लागायनो सानदों थाम्बनेल हिसाबै बेखौ देन सेभआव क्लिक खालामदो आरोखि ना होमबानो मा थाम्बनेल महरै नोंथांनि बे भिडिअ'आवहाय मा थाम्बनेला लागायबाय आरोखि ना होमबानो नोंथांमोना जेनाखि नोंथांनि भिउवार्स बिथांमोना नुबानो बुजि मोनगोन आरोखि ना जेनाखि बे बिथाङाहाय मा केटेगरिनि सायाव भिडिअ बानायदों आरोखि ना अके आइ हप कि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जेनाखि जोंनि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय माबोरै थाम्बनेलखौ लागायो अके आरो नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जुदि नोंथांमोना जेनाखि थाम्बनेलखौ माबोरै बानायो बेखौ मिथियाबा मोननै एप्स दं आरोखि ना मोननै एप्सखौ आं नोंथांमोननो रेकमेन्ड खालामनो सानदों मोनसे जादों पिक्स आर्ट नै आं बेखौ इउज खालामफायो मोनसे पिक्स आर्ट मोनसे जादों पिक्सेल लेब बिसोर मोननैनि गेजेराव जायखिया बिसोर मोननैनि गेजेराव जायखिजाया जाया बबेजों बानायो नोंथांमोना बिसोर मोननैनि गेजेराव मोनसेखौ सार्च खालामदो बानायबानो जाबाय आरोखि ना अके जों पिक्सेल लेबजोंबो बानायनो हागोन पिक्स आर्टजोंबो बानायनो हागोन आरोखि ना जोङो थाम्बनेलखौ आरोखि ना अके स' आरो बे थाम्बनेलखौ माबोरै बानायो बिनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि रोङाब्ला थाम्बनेलखौ माबोरै बानायो बिनि सोमोन्दै एक्सट्रा नोंथांमोना माने फोरोंजानो लुगैबा आंखौ माने फोरोंजानो लुगैबा आं बिनि सोमोन्दै एक्सट्रा भिडिअ खालामगोन जुदि नोंथांनो माने जेनाखि थाम्बनेलखौ माबोरै बानायो बिनि सोमोन्दै भिडिअ नांगौबा आंनो गाहायाव कमेन्ट खालामनो खोन्था आं नोंथांमोननो एक्सट्रा भिडिअ बानायना खोन्था आरोखि ना जोङो थाम्बनेलखौ माबोरै बानायनो हायो अके स' आइ हप कि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ दिनैनि थाखायनोसै बाय बाय